West Bengal थांगै K1 kickboxing फैनाय चेम्पियन होङै फैगोन West Bengal बहा जागा थांगोन West Bengal कलकाता रंगली मॉल बिगा हॉल कय तारिखआव थांमार ना रकमा जों तिन मैच तो गेम के 28 by 29 आव जागुता मोचिन मैच किसा लेटिंग थाङा बगै 29 आव बोसोर राउन्ड रक थांना नांगौ राउन्ड तो 3 मिनिट एक राउन्ड फै थांना नांगौ दा आंखे आनि वेट डाइरेक्ट आं फाइनल थुंजु आनि वेट बरक करै अबन बगै जा साबनि थाक थांबाय नों थामानि आं के इको आनि सार आनि कोच प्रो चन्द्रकान्त दारा बबरा नों हायका आगे रगत थांखा इ बआगे थांगा वर्ल्ड चेम्पियनशिप थांगा बेंगल थांगै इंटरनेशनल खायजा बाहाय मा दं बिनि नरक जे आसो कस्तनि बिसिंतै नंनि कोच बनक न गोबां मा कस्तनि बिसिंतै फोरोंमानिबा कायसा त अचिभमेन्ट माखासे त फार्स्ट रेंक सपके हानमानि बाहाय मा दं बिनि जे बिनि कोच आपसु जति नरक न बिनि कस्त खाय फोरोङै प्रांगै गोप्लायबो खारि त खाबा बाहाय मा दं सानदा अब आम सकै साजाकनायको मानेखै पुरा बखा माने आसाका तंथुको जे तिन कोच अब हाइके कस्त संग 3 मास जरारि होइनाय ट्रेनिंग खाइरुइ संग अब हाइके चेम्पियन तु बरिमा बागे अनेक बेलायनो माने खाटुं खाजन बेलायनो हांबाय मारो तिन कोच तिन छार गलाय फ्रो नों बजाका बुइ नों गोप्लाय उइला हंके आं बनो डाइरेक्ट नकआउट खाने हिंदुमा साइसा के आंनो फुंजा रिसिग्राका नों बुइला रेखा आं गलाय थागा अबन परे हिंकाय आनो आनि टीम बरक सपोर्ट खालागे जे दिके थंदि हिनाय के आं याथेगो किक रबिका पयनाका अबन परे मखां बुकुं रग पान्स खालागा अबन परे बनो गंरिया गय नि रग दाहादा याकुं गुदि रग गय बुखा के पयन मंखा आंनो मंखा त बिसिबो पयन माने फुंजाबाय न तिब्रासनि फान फनगिर गाहायदा बाहेर ना पहिलावा आं बनो डाइरेक्ट बाहारि किक ना थांमनिता के बआफ्रो याक सागरि होइनाय आं सलायथां तदम पहिलाबा कोर्स खालामदो आं परेखा आं बनो नाइया गय गेम थांना दा अ जागाबोदा गेम प्लेन दंनानि ना नों जे अब निजिनि टेकनिक दंखा गैते बेलायनो सावदा ने दाबुक जेनंनि कोच चन्द्रकान्त देबरमा जेनंनु चुबावै अबहाय खायफेमानि कायसा बहाय स्पोर्टनि स्कुल गाहाम खाय त्रिपुरा बा ओ आमचे बतंमानि नांगनि खादा खाय बहाय वानसु इ तंमानि नांगुसुं प्रेक्टिस खायमानि तो बेलायनो कष्ट बेलायनो सुं हार्डवर्क खायका बायजाल ग्रावना सुं पुला खालायमानि अ जागाव थांनानि फाइनानि लाइ सुनानि कष्ट बंगो चिनि तो जिम हल कोनो करे सारनि बकुं करे अबगे जों बेलायखेनो हार्डवर्क खालायका उलो लास्ट तो बिनि सारनि नगा थांगैनाय जों खालायलेगा कष्ट दिन सालजांगे जों वाटे हिंकेनो जों प्रेक्टिस खालायमी आं थांगौ दिन सासा माने जागा करिन बागै जागा करिन बागै दिन सालके जों वाटे सेक कोनो मा खालायका अब भिडिअ क्लिप होतंगौ के जों अबनि बागै तबुक जों नायो जे तिनि बागै कायसा हल बा जों प्रेक्टिस खायनान बागै सुबिदा नायो दा तिब्रानि कयजन रक थामान रक थांना बागै तिब्रानि जों फाइटार हंकाय 6 जना थांगो तिनि कोच सार बाय हंकाय 7 जना अच्छा न ताम बेल लग मामुखा मेडल लग के सागर हंकाय खरंनि चेम्पियन मांगाबा गोल्ड मेडल ते टाइटल बेल मांखा एमेचर ने हंकाय सेकंड पोजीशन नि हंके प्रो फाइट नि रनर अप मांखा हंकाय सेकंड नि सिल्वर मेडल मांखा